दैमायाव फैदों नै जि सुनो लाबोदों जों जि सुनसै दिनैहाय थिगसे जि सुनानै थांसै जोङो थफ्लाया नै बिराद गिदिर गिदिर आंबो सुनसै दिनैहाय नैबेनो ना मोनदोंदां हनै मालाय नैबे दैमायावनो सुगोन बिसोर ओमफ्राय माहाय लामो लाव लामनायालाय जोंनावसो लाङोना थांनायबाथ' इयावनो लामना दिरुं दानना लाबोनायबा इयावनो लामनानै आराम हरनो हाखायोमोन दसे दसे दै सर'नो ओरैबायदि बुरजाखानै दंबावोसो मोनायाव आथिं हरसे गाग्लिना जों गामलाजों ओं एसे बुरजाखा ओरैनो खेलायनायानो सासेयालाय आंनिया माबा जों लान्थि होनो माबायदि जायो बाल्थिं लाबावगोन ना इयो थोआना खिनि बाल्थिङा बेनोथ' नैबे जिखौ दंबावो लाबोजागौमोनथ' नोंसोर बेयावसो थिग गाग्लियो जों ए गामलायाव गाग्लिया बे बोरैबा बायबा आयौ लेवारा हनै थैखागोनहाय आङो खादायाव ओइहाय बोरैबा मोनथारोहाय आङो आयौ बे जिनिसा हौनो बाना फैखो बियो ओमफ्राय माबायालाय नोंसोरो दुगैनो माबा लानांगौब्रा इयाय दान्दा सान्दा गायना लानांगौ औ खामफ्लाय दोननांगौ गेजेरथार दुगैयानदां बाहाय बिसोरो ए बाहाय आयौ माबायाव मा होनोमोनलाय गरम बोथोराव दैखौ गानसैहाय एसे साम' मोनोना नै साम' फिसा फिसा साम' खना नोंसोरो बेलाय हनै फिसा दं साम'आ बेलाय हनै मेरला साम' गोरलै गोरलैसोहाय गुसुबाव दैया मोजांबावसो ओइलाय नै साम' दानाय ए मेरला साम' राजु नै खनफैनो हागोनथ' ओइ मेरला साम' दङ टाइम दंबा साम' खननानै लांजागौमोन जानो साम' माबाजों सबायजों दैया गोथौदां ना सिङाव हा बैहाय ओरै दंजोबो ओइलाय नै मेरला नै हाबाब गोदो उन्दैयाव बिमाजों थांफानानै दैयाव साम' खनहैखायोमोनबा आङो हा नैलाय बिलाय औ सोबजाया थोद जायो जोंथिंजाय बिदिखौबो औ नङा बेखौबो खिथुखौ माबा जायोथ' फिसा फिसाखौ दैया मोजांथार नामा बैयो खुमब्राया हा खुमब्राया मालिक गैया बैयो खुमब्राया मालिक गैया नामा औ सोरबा खानानै लांबाबो नायदोस ओमफ्राय न'आ अबायबा मैगं बागाना अबायबा थिखोनो हायासै बाल्थिंनि बारा नांगौनोहाय गुसुथारहाय दैया मोजां जोलै नैबेखौ फुख्रियाव लांसै जोङो दा जोलैनो बै गुसुंखौबो लांजागोनदां आगोलावबो हैदोंमोनलै ओइ दानाया रुनानै एरख'नानै बायगनसो मोजांथार फ्राम एवना जादो मा बायगन बिलाहि बायगन होनोना जोंनिया साथा लाबोफायाखै नोंसोरो साथा लाबोफाबानो जायो सान्दुङा थांसै नायनोथारनोहाय आदा ट्रिना माबायदि सुयो
माबायदि सुइनो थारनो नामावगोनसो बांसिना जायगायाव ना ओइलाय लेथ्रा लेथ्राखौ संग्रोनांगोन ना माबा दुरुं खानाय मोनबा आराम दसे सोर'नो दोनथ' जागौमोन ना नै ओरैहाय नैयाव मोनसे गोदोदो ओमफ्राय ओरैहाय खाना होबा लामनोनो हागौमोन दान दाइयाव हा नैबेथिं जाहैबाय हाग्रा मानास नेसनेल पार्क नैबेथिं बारेंगाबारि गामि जिसुनो फैदों जों नैबेजों सिङाव नैबेजों ना माने हाबखोमानानै सारो मानसिफोरहाय सिङावहाय माने हाबनो मोना नालाय थेवब्लाबो हाबखोमानानै सारो थ' थांसै सान्दुङाबो अयथासार थाथ'दो दे नोंसोरो सुबाय था मालाय फुख्रियाव लोगो फन हरदो दे मानो जाबा नङाबा बोरैबा ख्रां ख्रांथार बेरायनो मोनथारखाय फैदोरा दैमायाव दुगैनो फैदों दैमायाव साइकेल सलायनो मोनथारखाय सलायबोदोंमोन साथाम आब'बो दं बेरेन्दाबो ना बोननो फैदों बेयो जाहैबाय माबा सिखिरि कटेज सोरबाफोर जुदि फैनो लुगैदोंबा थाफैनो हागोन बिसिना खम रेटआवनो हाग्राबारि गोदान गोदान रिजर्ट खालामबाय नै मालाय बयबो बे सिटिनि थाखाय बयहाबो रेडि खालामगासिनो दङ मालाय रेस्टुरेन्ट ओमफ्राय गोदान रिजर्ट दङ मालाबा जाफैनो नै बिथिंबो दङ ओरैहाय ओइ बहा थांनो नोंलाय बहा थांनो एसे फैसा ओमफ्राय नै बेयो जाहैबाय मयुरि नेचार केम्प बावबो थाफैनो हागोन फुङावनो मोनगोन लोगो बिथांमोना बेहायबो जागोन आरो बै खिथुआवबो दंबावोसो हनै नुहरदों आं दिन्थि नुहुरदों नै बेयो जाहैबाय एनाजुरि स्माइलिं टास्कार एलिफेन्ट केम्प बावबो थाफैनो हागोन केम्प दङ बिसनाबो फिसा फिसानो ओमफ्राय लोगोसे नैबे जाहैबाय टि गार्डेन गय बागानाबो जागासिनो दङ फातिमाबाद टि गार्डेन ओमफ्राय जों दा थांगासिनो नदी किनारे रेस्टुरेन्ट मोनथिला नैबे रेस्टुरेन्ट नामा मा नाम दैजोंहाय बुफायलांजोब्बाय दुखु थाबाय बेसाराफोर मालिकफ्रा गैला बे खम दुखु गैला नै कन्डिसनानो लामाबो गैला जेबो गैला दाख्लै दैबानाजों नैबेजों दैया फैनानै गैला सेस बेनोथ' ओमफ्राय जों दा थांगासिनो नैबे हाग्राबारियाव बाहाय थांगोन मोनथिला ओमफ्राय जों दा सफैबाय नै बाहाय हाग्रा बारनानै ओइ जोंना बिष्णुआ सफैबाय जों
थुदो ओरै खालबाराव ओंखारहैनोसां बेग्रा ब्रिजआव नैबे ब्रिजआव ओंखारनोसां आथिं सुनांगोन ना आथिं सुनोबो पाइपखौ नागिरनांसिगोनसो माथो